गोबावनि उनाव जों दिनैसो लाइभ फैदों खालामलायदो बोरै दं बोरै गैया सोंहरलायनोसै बयबो ज'यैनो बेनिखायनो नोंथांमोन साफ्रोमखौबो जोंनि लाइभआव फैनो थाखाय एकदम आखाइ खबजबनानै खुलुमहरबाय आरो बयबो फैलायदो दिनै लाइभआव बिराद गोबाव जाबायमोन जों लाइभ फैयैया दिनै फैबाय आरो टाइमानो माने थोआ जाबाय थादोंमोन टाइमा लाइभ फैनो मानो टाइमखौनो मोनाखैमोन आरो जोङो बेनिखाय एसे टाइम मोननायखाय लाइभ फैदों आरो आसा खालामो नोंथांमोना जोंनि लाइभआव फैनानै कमेन्टफोर खालामलायगोन होननानै बिराद गोबाव जाबायमोन ना नुयैया एकदम लाइभआव फैथाराखैमोन आरो जोङो टाइमानो थोआखैमोन नालाय बेनिखायनो दिनैसो आरो लाइभआव दे फैनानै एसे कमेन्टफोर खालामलायदो दे लोगोफोर रावबो गैथ'थारा माथो सिरिथार कमेन्टफोरखौनो रावबो माबाथ'वाखै कमेन्ट हरदो दे बयबो गोबावनि उनाव दिनैसो फैदों जों एसे अनसायहरदो थालिरसो जाना लाग्रोनोसै आङो बिराद ओंखाम उखैनाय मोनदों थालिर जाना लाग्रोनि बे समावनो सम आं थालिर जिरसान्दियावनो नोंथांमोनाबो थाब थाब हाखु दाखु कमेन्टफोर हरदो दे माथो रावबो गैया दासिमबो थालिरा मोनाखै थालिरानो माबोरै दं दालाय हो बिनि दैमारि दङ मोजाङैनो नै बिराद मोजाङैनो दङ खबरालाय मोजाङैनो दं नोंथांमोनालाय माबोरै दं मोजां ना खबर सबर जों एकदम मोजाङैनो दं आरो नै गोबाव जानायखाय लाइभ फैयैया गोबाव जाबायमोनना दिनै एसे फैनो होननानै साननानै फैदों आरो जोङो भिडिअ रायज्लायफैदों नोंबो दसे ओंखाम उखैदोंमोन आं ओंखाम उखैनानै थालिर जाबाय नै दालाय बहाथो दं दायो जोङो बेंगालरावनो बे थाबाय थानाय रुमावनो दङ सिगां थानाय रुमावनो जेरावबो थांथ'वाखै बेनिफ्राय सोलायहां जागासिनो दं मा जायोथाय सेलारिफोरखौ बारायना होयोबा बावनो मावबाय थानोसै नङाबा दस्रायाव थांनोसै आरो बिदि रायज्लायनानै दंखायो जोंहा खामानियाबो दस्रायाव रायज्लायखाबाय आरो मोनखाबाय खामानियाबो ओमफ्राय रुमाबो बिराद मोजां होनदों दा नुहैयाखै जोङो थाङाखै नायहैयाखै माने आपार्टमेन्टसो आरो गोजौआवनो बिल्डिं गोजौआवसो जागोन रुमा एबाराव बिदियाव मोनसिगोन आरो दा जोङो माबाथ'वाखै आरो दा नैबेहा मिनिया थालिर फिथाइ जानो ओंखाम उखै जानो नोगोदनो आंबो उखैदों थालिर जाहैदो मा ओंख्रि संगोन ओंखाम उखैथारदों नोगोदनो संलाबायदो दिनैसो खावब्ला खावब्लि नुजाफैलायबाय जोङो भिडिअआवहाय नङाबाथ' समान मोनथार नामा दिनैहाय देवबार एसे थाब गगारबाय आरो कमेन्टफोरखौनो हरलाबायथाराखै माथो रावबोनो बावथारबाय खोमा जोंखौहाय ने गोबावसैखायनो फैनोनो सम मोनलायलाङा गोबावहाय बयबो बावबाय आरो मा फैदो ओंखाम ओंख्रि संहैसै फैदो दा ओंखाम ओंख्रि संनांगौ नै दासो सफैदों नालाय खामानिनिफ्रायनो ओंखाम ओंख्रि संथ'वाखै आरो दासो संनो नागिरदों दे लाइभआव बयबो ज' जालायबाय बयबो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर मोजां गाज्रि बयबो कमेन्ट खालामलायदो बोरै दं खबर सबरफ्रा हाय हेलौ जि हेलौ कमेन्ट खालामनायखौ मानो बावो नोंथांमोनालाय खावब्ला खावब्लिल' नायनानै थांबाय थायो कमेन्टफोरखौ एकदम खालामनायखौ दाबावथार आरो सिगाङाव भिडिअ नायनायनि सिगां कमेन्टखौसो खालामग्रोनांगौ कमेन्टखौसो नायग्रोनांगौ आंथ' मालायफोरनि भिडिअखौ नायोबा कमेन्टखौसो सिगां नायग्रोयो चेक खालामग्रोयो सोर मा कमेन्ट खालामदों सोर मा नायदों बेखौसो नायग्रोयो आं बिनि उनावसो भिडिअखौ नायबाय थायो आरो कमेन्टखौसो सिगांखो आंना बिनि बुंनाय मानायफोरखौ आं नायग्रोआ कमेन्टखौसो नायग्रोखायो आंना कमेन्टआव सोर मा लिरदों मा लिराखै बेखौसो फरायग्रोयो बिदि आरो
बावाखैलै बेवहाय नै बावाखैनो नायफैद' रायलायफैद' दसे दा थांजोबबा रायलायफैनो ओंखाम संनांसिगौ नै ओंखामाबो बिराद उखैखादों आयै लथबा बाज्रुमदोंसो जाजामबाय साला मार फैलाय नोङो थाबनो मा आं गैयाबानो जाया दा मा खामानिफ्रा बै नुहुराखै मा दे होथेनायखौ नुगासिनो मा जाखो बेफोरलाय ने ओंखाम संनोसै जा लेथेर फेथेर दंखायो जोंना जै फुङाव थांबाथाय मोनानानै फैनायखायनो फोसाबलांनो मोनथारा हौवाना गगोबाबो हौवाया जेबो मावनानै दोना खामानि गैया एकदमबारे जेरै दोननानै ओरैनो थाफिनो आं अमेटु बेखौ दाख्लैनो गारहैनो थिनाखै गैया लुटु पुटु गाया बिदा बिलाय लुटु पुटु गाया मेटु गाया होननायखौ खोनायाखै नोङो अमेनु होननायखौ नोंहासो गाया गाया होनबाय था बावाखैलै नो आच्छा बावाखैबालाय आराम आरो मबाइल दैबावबाय बियो मा खालामनांगौ आंलाय आं मबाइल दैयाबा माथो दैयो माखौथो दैनांगौ आं साराय दैनांगौ ना मा दैनांगौ जाखो ओंखार आं सुना ओंखार ओंखाम ओंख्रिया संफै लाफादोलै नो रावबो कमेन्टबो खालामा सिरि थाबाय थायो ओमफ्राय मेम्बारशिपनियाबो रावबो गैया नै फाइन्डिं शो योर सुपार बार्निं जोंनि मेम्बारफ्राथ' रावबो गैया मेम्बाराथ' रावबो मेम्बार लाखियाखै नालाय मेसेजआनो गैया आरो दा रावनिबो फैथ'वाखै बयबो नायो ओरैनो थाङोना कमेन्टफोरखौ बावगारलाङो बयबो सिरि सिरि थांफिनो लाल साहाफोरजों मोनलोंनांगौमोन खर' सानायफ्रा खारनाय बायदि बिराद लाल साहाफोर लोंबासो मोजां जायो गोसोफ्रा बे कमेन्टफोर खालामलायदो बयबो माथो जाथारखो सिरिनो बयबो बावजोबमारबाय जोंखौ आङो बिराद खामानि मावगासिनो नै दा बोरै माबा सेम्पुनि दाब्बाया बे सेम्पु गैला दा दंबावो सेम्पु जुनल'सै खमायलांथारबाय जोंनि आदामोनाबो फैयाखै रावबो जोंनि आदायाबो दासिमबो फैयाखै माथो नेबाय थागोन आंबो नोंथांमोना कमेन्ट खालामागौमानि नोंथांमोन कमेन्ट खालामबासो सिरि थाखागोन आं नोंथांमोन कमेन्ट खालामागौमानि आंबो थाबाय थागोन बंदा देखा था तुमके लुटुप गया मैं तो गया ओंखाम होदो होनबालाय गैया गाबोन संनांगौ आंहा गाबोनबो संनाय नङा नोङो ओंखाम ओंख्रिखौ गाबोन संगोन नोङो आं संगोन गेसफोर फोसाबदोंना
आं फोसाबाबानो रावबो फोसाबा नै बेफोरखौ मानो होनबा साफा नुनानै बेखौ फोसाबोबा साफा नुनानै बेखौ फोसाबनांगौ आरो बिराद सिम्पोल आरो आंनो एकदम फोसाबलाबायनायाव एकदम माबाथार बेथ' फोसाबखाया नालाय ओंखायनो आंनो फोसाबनांगौ आरो माला फोसाबालासिनो थाबनो थिनफोरखौ नोंलाय मा दै खोख्लैजोबनायखौ हरैलाय मा दै खोख्लैनांगौ माला दै गैया लुथु पुथु गया बिराद फोसाबोलां सिरि सिरि दानायबाय डाटा लोगोफोर एसे कमेन्टफोरखौबो थुलाना हरदो दामब्लेलाबायनानै बाराखौ दाख्लैनो माबानो गैनो थिना गैया मा बारा मा खम हैगोन र' ने रायलायग्राबा लांनानै ओरैनो थिंथं मोननाय मा रायलायनांगौ हाब रायलायाबा ओरैनो लांनानै खनलाबायना लाना फैसै दखानाव लांनानै जलदब गारहैबानो जाबाय जलदब गारनानै फैदों ओमफ्राय जलदब गारनायबालाय मानोथो लाङाखै नोंलाय आंखौलाय माथो थिनबाय थाखो ओमफ्राय नोंहा ओरैनो थायो नालाय ओरैनो थानाय नुदों नों आंखौ नों ओरैनो थायो आं ओरैनो थायो आंखौसो ओरैनो थायो होनदों आलु लेबलायनानै होबावबाय आंखौ ओरैनो थादों होनबावबाय बांद्राय फिसाखौहा गायबा रज'लायसिगोन आलुआनो माबा जालायलायदोंमोन रावबो माबा कमेन्टफोरखौ हरथारासै माथो आयै खमायलांनानैबो खमायलांबाय माथो नै आंहा माइरं सुनायदों माइरं दा दसेनि उनाव रायलायबाय था नोंसोरो हाखाव बानलुबो आंनोबो माबाखा नङा आंना सावनोसै टमेट' जायो ना मा बाथोन जायो जायालै ने लोगोफोर आंहा आलु बाथोन नोंहा टमेट' बाथोन जोंहा ओंख्रिया मिलायलाया बेना खुरु दङ ना ओंखायनो मिलायलाया जानायफ्रा गावनावनो दङ ओमफ्राय आंखौसो खुलुमगोन आंखौसो होनदों आंखौसो गावनावनो दङ ओमफ्राय आंखौसो खुलुमगोन आंलायबावनो गाव मिथिखाथारोलै होननायसो जाबाय दे बाय बायलै लोगोफोर नोंस्रा रावबो रायलायनोबो कमेन्टबो खालामनो टाइम गैयाबालाय बाय बायसै बाय बाय फेसबुकआवसो हगारनोसै दिनै